खुलुमबाय लोगोसे आंनि गोजोन चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। बे हिन्जावनि मुङानो जाबाय निजिमा नार्जारी। बिथांखौ आङो रस्टिं खालामनो फैलायबाय। बिथांखौ आङो एसे बेमजों बरायग्रोनो गोसो जादों। नायलांबानो जाबाय नोंथां। अब्ला आङो बिथांखौ बरायखांबाय। दानिया नायनोसै। आंनि नोंखौ मोजां मोननाया बिखायावसो थायो दैमु जाना। र' आं मिथिगौ दे, नोंनि बिखायाव दैमु गैया, अन्थाइबारिनि बाला गुदुंसो दङ। अख्राङानो आंनो फोरमायो, बै जोमैयानो आंनो खिन्थायो। मिनिनो ओंखारबायलां नोंसिनि मोसानायखौ। मोसानाया बिदि जायो। नै बेबायदि मोसानांगौ, नै रोङाब्ला नायनानै ला। मोनफ्लांबाय थायो मोनफ्लांबाय थायो। नुबायना माबायदि मोसायो? बिदिसो मोसानांगौ होमब्लासो ना। नाय निजिमा, हौवा गिबिजों नों खानाय बोजानो मोनैनि खारबाय, थाखा फैसा मोनैनि खारबाय। दाथ' नों गदाय लानानै खानाय बोजानो मोनबाय, थाखा फैसा ग्लाब ग्लाब मोनबाय। दाथ' नों बिदि बानायनो समाय लाना। वाह निजिमा, क्या बात है। मानना पड़ेगा, तुमको भी मानना पड़ेगा। वाह, क्या लाइक बनाता है। नोंनि बे रुंबां खानाया आंनि गोसोखौ जावलिया खालामबाय। नोंसोरलाय सोर जालायखो फंबायमोन? नाय फंबायमोन, जाय थालिर गोमोना नोंसोरजों मोसाफादों बियो बादालि अरना गेसाव जानायसो, मिथिबायना? नोंसोरबो खालाय जाफासिगोन। माब्लानिफ्राय सोलोंलायखो बेफोरबायदि गाबनायखौलाय? जाम्बि, हाथुराजों फंसे थां होलांजायो खाफालाव। बाप मानिनांगोनलै नोंनि एक्टिंखौ। नोंलाय माब्लानिफ्राय बिदि गाबनो रोंफेरा? वाव। नोंनि बै मोनसेल' रावा गोसोआव फैबाय थायोलै सना। नोंनि बै सना होनना गाबज्रिनाय गोसोआव फैबाय थायोलै सना। नाय निजिमा, नों बेफोरबायदि गाबनानै लाब गैया। लाइक भिडिअ देखायनानै मा लाब मोननो? नुयो दे नोंखौ बयबो मिथिगौ। नों बायदिब्ला दा माब्लानो फासि नांनासो थैखांबाय आङो लाजिनानै। मा इसिबां लाजिनो रोङै हिनजाव जाखो नोंलाय? दोन बाद हो, नोंनि बेफोरबायदि भिडिअखौ नायनो सम गैया। मोसानोथ' रोंखाया रोंनाया, ओरै आसि थुलाबायनानै देखायबायलायथियो। ओइ, बेफोरबायदि मोसानांगौ। र' मा होनदों? गुस्थियाव दाबि लिर, मेउथुयो सोलेरा। बेयावथुखागोन, मिन्थिखागौ आं नोंखौ। नोङो नै इदि जाखायो, नै इदि। आंलाय मा साननो, आं जेबो साना। अब्ला नै गोदानै फैनाय एक्टर एक्ट्रेसनि भिडिअआ जोबनानै थांबाय। आरो सोरबाफोर दंबावो नामा बेफोरबायदि हौवा गारनानै लाइक भिडिअ मोसाग्रा? नोंथांमोना गाहायाव कमेन्ट खालामनानै खिथाहर। आरो बेजों लोगोसे दिनैनि भिडिअआ एसेनोसै। बाय। भिडिअखौ लाइक शेयार खालामो दाबाव। गोजोन्थों।